दिनै नोंथाङा नैबे गुदिगाव प्राइमारि सासे इनचार्ज आरो नोंथांखौ दिनै गोबां सोद्रोमाफोरखौनो जयनिं जानायखौ जों नुनो मोनबाय दं मा फोरमायगोन? दा जयनिंआथ' दाखालिनिफ्रायनो जाबाय दं नैबे थावनियाव मा होनो दिनैजों खेबथाम जाबाय सानसे जाहैबाय मा 73 जन आरो सानसे 10 जन आरो दिनै मथा मथि मा जाहैखो 38 जन 38 दा आरो जाबावनो गोनां दङ बे गुदिगाव प्राइमारियावनो दा बहुत मानसिया जयनिं जानो नागिरदों जोङो मात्र मा होनो गायनाय फुनाय दिनखाय साननैसो फावसायनो ओरै होननानै बुंदोंमोन आरो खिन्थु जयन जाग्राफ्रा माइ गायनायाव नै दा बेस्थ' जानोसै दिनैनो जयन जानांगौ होननानै दिनैनि प्रग्रामा जाबाय। जिहेतु कख्लाबारि बेयावबो नोंथांमोना बिपिएफनिफ्राय थाद'नाय गैयै जयनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों माबायदि? दाथ' बेखौथ' ओरैबायदि मोनसे थौ जादों कख्लाबारि समस्थियाव दा मानसिफोरा गाव गावनो आगबारिना फैदों जयन जानो थाखाय आरो मोनसे जों थांखि लादों प्राइमारि इनचार्ज लानानै होदों ब्लक बिपिएफआ बेनिफ्राय न'खर न'खर हाबदों आरो बे न'खर न'खर हाबनायाव ओरैबायदि मोजां आवगोलाव जेनेबा खायसे मानसिया बिपिएफखौ नागारनानै परिबर्तन समाव इउपिपिएलआव थांदोंमोन भट होदोंमोन नाथाय बिथांमोना फिन बिपिएफआव दिनै जों भट होफिनगोन होननानै न'खर न'खर बिदि बुंदों आरो मानसिफोरा आरो मोजां नांदों इन्टेलेक्सुयेलफोराबो गोरों गोराफोराबो थारमाने गोदोनि हाग्रामा सरकारानो मोजांमोन हाग्रामाखौनो फिन लाबोफिननांगौ नोंथांमोना फावसायनाङा नोंथांमोना आवगायबाय था जों बेगाव जों दं होननानै बुंदों आरो इन्टेलेक्सुयेलफोरा। जिहेतु नोंथाङा फोथायो नामा हाग्रामायारि गभर्नमेन्टआव फैफिनगोन होननानै? 100% सियर गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनियानो फैफिनगोन ओरैबायदि मोनसे थौ जादों जोंनि समस्थियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा समस्थियाव बहुद थौ जादों मोनसे जागरन जादों थारमाने आवगोलनिखौनो लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारिखौनो लाबोफिननांगौ होननानै मोनसे थौ जादों। जिहेतु नोंथांमोननि कख्लाबारि बियाबाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय दल गैया होननानै बिथां एमसिएलए मन्टु बर'आ बुंदों मा फोरमायगोन? राजनितियाव बुङो सोरबा माबा माबि बुंना लायो अनेक खिन्थु देरहागोनाथ' सासेयासो देरहागोन नालाय नङा होमबा दा बिदिनो अनेकआबो अनेक बुंगोन राजनिति डाइलग खिन्थु कख्लाबारि समस्थियाव बिपिएफआ देरहागोन बे रोखा। जिहेतु नोंथांनि लोगोआबो सासे टिकेट दाबिदार मा फोरमायगोन? आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि दा आवगोलाव मोनाखै दा देग्लायबो दाबिदार दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि खोथा आरो। बिथांनि थासारिया माबायदि दं होनना बुंनांगोन फैला जोबोर दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय लोगो मोनलायो मोजां राजनिति पार्टिया बेलेग आलादा आं आलादा बेनि आलादा होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै नङा होमबा बेखिनियानो। दिनै बे गुदिगाव प्राइमारिनि आन्दाराव जयनिं हाबाफारि सोलिदों दिनै जों बे गुदिगाव प्राइमारिनि आन्दाराव खेबथाम जयनिं जाबाय गासै 100निबो बांसिन इउपिपिएलनि कर्मिफोरा जोंजों जयन जाफैबाय दं। फैबाय थानाय जितु बिटिसि बिसायख'थि माबायदि आखा बानायदों? रायजो राजानि जिहेतुके जों बिपिएफखौ मोजां मोननानै जे जयनिं जाफैनाय बेखौ नुबाथ' जोङो बिपिएफनि देरहानाया फैगौआव रोखा जानानै फैबाय। जिहेतु नोंथांखौबो बे कख्लाबारिनि सासे बिजाथि दाबिदार होननानै मिथिनो मोनो मा फोरमायो? जे मानगोनां जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा आंनो जुदि बिजाथिखौ जुदि होयोबा आंहा फोथायनाय दं आंबो सासे कख्लाबारि बै समस्थियाव देरहानाया रोखा। नाथाय बिथां एमसिएलए इउपिपिएल दोलोखौ देरहाखानायनि जे बाथ्रा बुंबाय दं मा फोरमायगोन? जिथुनाखि बै इउपिपिएलनि एमसिएलए बिथांमोना रायजोनो खोथा होनाय बायसै दिनै खुनु खामानि मावनो हायाखै बेखायनो बिथांमोननि सायाव रायजो राजाया फोथायनाय गैया आरो दिनै बिथांमोननि गोबां कर्मियानो जोंजों बिपिएफआव जयन जाफैबाय दं। बिपिएफआ फैबाय थानाय समाव सरकार दाफिनोब्ला माबायदि रायजोनि जौगानाय खालामनांगौ होननानै आसा खालामो? मावनो लागाथ' जोंहा गोबां दंबायो जे गोबां आगोलाव बिपिएफआ मावलांनाय लामा
दालांफोरा गाज्रि जानानै दं बेफोरखौ बे UPPL सरकारा खुनु रिपेयारिंबो खालामनो हायाखै जों बेफोरखौ जों जुदि सरकाराव फैयोबा बेफोरखौ मावनानै होगोन आरो किसुमान गामि आफादफोराव मन्दिरफोरनि खामानि दं बबेबा स्कुल कलेजनि वालफोरनि खामानि दं जों बेफोरखौ गासैखौबो मावनानै होजोबगोन दिनै गोबां नोंथांमोननि हान्जायाव जयनिं जाफैबाय बिथांमोना साबेसे जयनिं जाखो आरो मा मा दोलोनिफ्राय जाखो दिनैसिम दिनैनि आगोलावबो जादों दिनै सा 39 जादों आरो गोबां फैबावनांगौ दङमोन गायनाय फुनायखाय बिथांमोना फैनो हायाखै बांसिनानो बिथांमोना थांनाय बाराव UPPLआवनो भट होदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों दा देग्लाय जोंनि BPF हान्जायावनो फैनानै जोंनि मानावगिरि हाग्रामा महिलारिनि जि आदर्श बेखौ मोजां मोननानै बिथांमोना फिन दिनै BPFआवनो जगदान जाफिनबाय आरो BPFखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना हाबा मावसिगोन जिहेतु माखासे सरसा जादों जिहेतु कख्लाबारि बियाबाव नोंथांखौ बिजाथि होगोन होननानै मा बुङो आङो एप्लिकेन्ट आं दरखास्त' होदों आङो दलाव दलनि जासे मावथि हिसाबै दा उनावहाय होनाय होयिया जा हाइकमान्डनि दङ आरो जोंहा मोनसे हाइ लेभेल स्क्रिनिं कमिटि दं बिथांमोननि बिबेचनानि दारै मोननाय मोनिया हाइकमान्डनि जुदि मोनोब्लाथाय माबायदि थासारियाव जागोन होनना फोरमायगोन नोंथांनि देरहानाय थासारिया देरहानायाथ' दा दिनै जोंनि बर'फ्रा बे UPPL दलाव जिबायदि फोथायनानै सोलायनांगौनि बाथ्राजों सोलायदोंमोन दिनै बे 5 बोसोर जालांबाय दा जौगानायखौ नुवाखै जिखिनि खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा 75,000 रां होनायनि खोथा जेनेबा सेन्ट्रेल इउनिभारसिटि बायदि बायदि दा बेखौ रायजोफ्रा नुना मोनाखै आरो न'खरफ्रोमबो साख्रि होनायाथ' नंखाय जाहैबाय दा बेफोरखौ बुजि मोननानै दिनै रायजो राजाया प्रमद बर'नि जिखिनि बुंनाय बाथ्राफोर बियो गासैबो नंखाय होननानै दिनै रायजो राजाया फोथायदों दा ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथांनि जिखिनि बुंनाय बेखिनि खोथा होनाय बेफोरखौ फोथायनानै दिनै रायजो राजाया BPFआव जगदान जादों नाथाय MCLA मन्टु बर' बिथाङा PCDRनि समावबो अनिप बसुमतारिखौ BPF दलाया फेजेननो हायाखै होनना बुंदों दिनैनि समाव मा बुंगोन नोंथाङा ना बेथ' बुंगोन गाव जेनेबा दा सासनाव दं जेला बिथाङा रायजो राजानि गेजेराव हाबनो हायाखै जों मिथिगौ नाथाय किसुमान मोनसे मोननै बिथांखि नाजावदों बेफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव हाबनो नाजादों दा जों जे BPF दला थांनाय 15 बोसोराव जिखिनि हाबा मावदों दा बे मावनायनि उनाव दा रायजोफ्रा गोदानै हाबा मावनाय नुवाखै दा जोंनि कख्लाबारियावनो आं प्रश्न खालामगोन जे कख्लाबारि सेन्ट्रेल स्टेट फार्माव 2020 मायथाइयाव एग्रिकालसारनि मोनसे कलेज बेवहाय मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जा प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म आरो MP बिथांमोना ज' थानानै बेवहाय बे माने एग्रिकालसार कलेजखौ गायसनदोंमोन नाथाय बिनि दिनैसिम महरा गैया दा बेफोर जाबाय बे सरकारनि मावनो हायैया बेनो बयनिख्रुइ देरसिन जोंनि ओनसोलाव बेयो थगायनाय जादों थगायनाय बे एखेबारे रायजो राजाखौ थगायनाय जादों दलखौ थगायनाय जादों ओनसोलखौ थगायनाय जादों दा बेनि थाखायनो रायजो राजाया देखा देखि बे दलखौ फोथायनो हायाखै आरो बेनि बादैबो गोबां दंबावो जों बुंजोबा दा जों समाव लासै लासै बुंबाय थागोन जिहेतु नोंथांमोना BPFआ सरकाराव फैफिननो हागोन होनना फोथायनाय दं एकदम दिनैनि दिनाव भट जायोब्ला दिनैनो सरकार जागोन बे जोंहा फोथायनाय दङ रायजोनि माबायदि जौगानाय खामानि मावगोन नोंथांमोना रायजोआ जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे आलोचना जादों जों दलाव मोनसे डिसिसन जाबाय जे सरकारा फैयोब्ला जोङो BTC ओनसोलखौ सर्बप्रथम जोंहा हानि जों सार्भे जागोन जोङो जाय जेराव थायाथों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जिखिनि जाथि जनगोष्ठीया बे BTC ओनसोलाव दङमोन बिसोरो नागरिक जोंनि आरो बिसोर जेराव जेरै दं बे सार्भेनि गेजेरजों बिथांमोननि हा पाट्टा होनायनि बेबस्थाखौ जों प्रथम खालामगोन जिहेतु 17 बोसोराव मावनो हायै खामानिखौ बिथांमोना 4 बोसोराव मावबाय होनना बुंदों बहा मावदों BPFआ माखासे लुन थुन थगायदों होनना बुंदों मा बुंगोन आरे बहा 4 बोसोराव माखौ मावखो जों नुवाखै जों दिनै थांनाय 15 बोसोराव बे खालदिया जिङाव जोङो बे मेलखौ खालामदों बे खालदिया दैमानि सायाव गंसेबो पाका लामा गैया आरो गंसेबो RCC ब्रिज गैयामोन बेयाव आथिखालाव नावफुटानिफ्राय नावसालिसिम 7टा जोङो पाका दलं जों बानायदों आरो जों MLA जानायनि आगोलाव 2006 मायथाइनि आगोलाव जोंनि सापागुरि समस्ति बा कख्लाबारि ओनसोलाव खुनु दोंसे लामा पाका लामा गैयामोन दा थांनाय जों 15 बोसोराव जों बेखौ मावजोब्बाय
दा बेजोंनो बिथांमोना थाबायनानै साइरेन दामै दामै दिनै जेबो मावाखैब्लाथ' जायाना मेगना खाथेनानै थाबायदों नामा बिथांमोना हा दा गतिके जोङो बे सरकारा फैनाय लोगो लोगोनो एन्टायार मोनबा जिल्लानि बिटिसि ओनसोलखौ हानि सार्भे खालामगोन आरो जाय जेरावखि जिखुनु जाथि जनगोष्ठियानो जायाथों बिथांमोननि हा पाट्टा होगोन आरो सेंग्रा सिख्लाफोरा दिनैसिम जायफोरा BA MA पास खालामनानै दं साख्रि बाख्रि मोनाखै बेखार जाना दं दा बिथांमोननि संस्थापननि थाखाय बोसोराव 100 कोटि धार्य खालामगोन बेनिफ्राय जोंनि अमेन आइजोफोरखौ जोङो बिथांमोनखौ साबलम्बी खालामनो थाखाय बोसोराव 40 कोटि 40 कोटि थाखा जोङो धार्य खालामनायनि बेबस्था खालामदों बेनि उनाव जायफोरा साख्रि मोनाखै लेखा गोरों नङैबो दं माखासे बेखार जायफोरा फिसा फिसौ खामानि मावो पाक्का इथा गाथिनि बायदिसिना हाबा मावो बिथांमोननि मिस्ट्रि बायदिसिना बिथांमोननि थाखायबो बोसोराव 50 कोटि थाखा धार्य खालामगोन बेनि अनगायैबो जे दिनै सुपार 50नि खोथा बुंदों सुपार 50 होनायनि आगोलावबो जोंनि BPF दला बोसोराव सा 25 जायफोरा APSC UPSCनि प्रिलिम पास जायोमोन बिथांमोननो जोङो 2 लाख थाखानि जोङो चेक होयोमोन दा बेफोरखौ जों बुङाखै दिनै बुंनांगोन जोंनि मावनायफोरखौ दा बेखायनो जायफोरा बिदि APSC UPSC पास खालामनायनि थाखाय बा फरायनायनि थाखाय कचिं लागोन बे कचिं सेन्टारखौबो जोंनि दला दिनैनि दिनाव सानदों जे मोनफ्रोमबो जिल्लायाव गंफा गंफा कचिं सेन्टार खालामनानै बे APSC UPSCनि कचिंखौ होगोन आरो साख्रि मोननायनि थाखाय जिखिनि कचिं नांगौ बेखौ जिल्लायावनो होगोन गुबुनाव थांनो दरखार गैया जाय स्टेन्ड खालामगोन जायफोरा स्टेन्ड खालामगोन दिनैनि दिनाव आरो मोनफ्रोमबो भाषानि सायाव जेनेबा बर' रावाव असमिया रावाव जायफोरा बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोनगोन बेबायदि फरायसाफोरनि थाखाय 5 लाख अनसुंथाइ होनायनि जोङो प्रस्ताब लाखिदों